हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोलायबाय सनाफोर दिनैहायबो अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय सनाफोर नै माबा माबि लामनो नागिरदों आंहा माइ लामनो नागिरदों फुङावनो नै दा फुंनि 8था जाबाय आरो माइ लामग्रोनोसै आं सनाफोर नायलांदो नै आंना बोराया होख्लायबाय मालाय माइ लामदों सान्दुं दुंनायखाय दिनैहाय मिथिलायानो जोंना मा मा लामला लामलिथार माइ सबाय दुन्दिया लामसावनो मोनसिगोन दिनैसो सान्दुं दुंनायखाय लोगोफोर आना सायगासिनो माइ लामखांनानै दासो ना हमनो सोलाबदों नाखौनो लाबोबाय ना खावै नै लोगोफोर बेलासिबाय माइया रानबाय सुखांफिनबाय एबार लोगोफोर जोंहा दसे ओरैनो न' खाथिनि लांगोनायाव बेरायग्लांथ'नोसैलाय सर'आव थाथ'नोसै दसे ओरैनो बेलासिनि माइ एरि फुखांखांजोब्बाय ओरैनो ओरैखौबाय बेरायगासिनो फोथार ओरैनो न' खाथियाव बेरायलाबायदों गथ'फ्रा गेलेगासिनो मेथाइ जानाया मा लाखो मा लादोंनो बेलासिबाथाय मेथाइ जानायल' बेना बाय बाय सनाफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै